लकेल सैमाखौ ना बाजार साजाराव थानाय सैमाफोरखौ नों जुदि बुथारदोंब्ला, नों जुदि जानला मानला सिखाफोरजों खुबैलाबायदोंबा, बुथारथारदोंब्ला नों जेलाव थांनांगौ रेडि जानानै थाखानाया मोजां। दानिल' नङा, जों गोबां समावनो खोनाबोबाय थादों। बि राजानि चेनेलावबो जों माब्लाबा माब्लाबा नुनो मोनो। सैमाखौ जाय मानसिया बे फिसिनाय सैमाखौ जायफ्रा बुनानै हरदों बिसोरनि सायावबो FIR सोलियो। जों बायनानै लाबोनाय मोजां सैमा फिसिनाय, बिनि अनगायैबो दा जुदि बाजार साजार लामा सामा लकेल सैमा फिसिनाया बा सैमाखौ बुथारनाय जुदि नुदोंब्ला बियो जेल जानाया 100% खा। दा बेफोरबायदिनो 4 सेकेन्डनि मोनसे भिडिअ फुटेज समनि रादाब खौरां बिजोङावबो मैया जों दामनायखौ नुदों। ओमफ्राय नैबे 4 सेकेन्डनि भिडिअखौ लानानैनो मैयानि दिनाव मोनसे NGOआ प्रुफ जाथारनायलाय बा बिनि सायाव FIRबो होबाय, लोगोसे आरो बै व्यक्तिखौ जेलाव हरनायबो जाबाय। बे बबे जिल्लायाव जादों? बरपेटा जिल्लायावहाय जादों। ओंखायनो लकेल सैमासोलै होननानै बाजार साजार होसोनानै दुदुद दादाब बुथारनाया बे मोजां जानाय नङा। खारन जाय बुथारनाया प्रुफ जागोन बेबा जेलाव थांनाया खाथांखा, थांखानांगोन। जायफ्रा बेदर गोदानाव सिखाफोरजोंबो खबनो हरफ्लांगोन ना, बै व्यक्तियाबो जेलाव थांनोखौ 100% जाखागोन। नैबे मोनसे 4 सेकेन्डनि भिडिअ नङा होमबा, बेखौ एसे नायनानै लानि। लोगोसे आरो जाय व्यक्तिफ्रा जेलाव थांनाय बै व्यक्तिफोरखौबो जों रोखायैनो नुनो मोनगोन। गुबुन भिडिअ गैया, गुबुन भिडिअ लाबोनाय जायाखै। आं सैमा बुथारनायनि माखासे भिडिअ भिजुवेलखौ ब्लार खालामनानै होगोन, जिहेतु माखासे माबा दङ बिनि थाखाय ब्लार खालामनानै होगोन। खिन्थु बै व्यक्तिया सैमाखौ बुथारदों दै, सैमा बुथारनायनि थाखाय बियो जेलाव थांनो गोनां जादों। बै व्यक्तिया सोर? जों बर' व्यक्ति नङा, बियो गुबुन हारिनि बा गुबुन सम्प्रदायनि व्यक्ति। जों नायनानै लाग्रोनि। साबधान जा, नोंथाङा बुजिखाबाय जानो हागौ। साबधान जा, साबधान जा, नङाबा जेलनि आलासि जानो हागौ, जोबथेसालिनि आलासि जानो हागौ। साबधान जा। Jadi kan jawab lagi.